Hi guys, I am finally going to be travel to Guwahati, Assam. So I am very happy and जोबोद गोजोनदों मानो होनब्ला दिनै आङो फार्स्ट टाइम फ्लाइटआव ट्राभेल खालामनो थांगासिनो दं स' फार्स्ट टाइम ट्राभेल खालामनो थांगासिनो दं फ्लाइटजों स' नायबाय था जोबोद इन्टारेस्टिं गाइस फार्स्ट टाइम फ्लाइटजों ट्राभेल खालामनो थांगासिनो दं बेंगलरनिफ्राय थांगोन गुवाहाटीसिम आसामसिम स' जोबोद गोजोनदों गावखौनो स' नायबाय था माने गासैथिंबो फ्लाइटजोंनो फ्लाइट बिरखंजों गिबि खेबनि थाखाय आङो दावबायनो नागिरदों Yeah, it is nice. Yes. Middle. Okay, you can go. जर्मन बोइंग 737-800 की सुरक्षा सूचना के लिए कृपया हमारे कैबिन क्रू की ओर ध्यान दें। कुर्सी की पेटी इस तरह से बांधे, कसने या ढीली करने के लिए इस तरह और पेटी खोलने के लिए इस तरह फ्लैप उठाएं। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन नकाब अपने आप ऊपर बने पैनल से नीचे आ जाएंगे। कुर्सी पर बैठे रहे मास्क को अपनी ओर खींचे और नाक मुंह ढककर सामान्य रूप से सांस लें। अपना मास्क पहले पहने और फिर किसी की सहायता करें। इस विमान में 8 द्वार है। 2 विमान के पिछले भाग में, 4 ओवरविंग पर और 2 द्वार विमान के आगे की ओर है। आपका निकटतम द्वार आपके पीछे भी हो सकता है। कैबिन में अंधेरा होने की स्थिति में ये एग्जिट पाथ लाइट्स आपको निकटतम द्वार तक पहुंचाने में मदद करेगी। अधिक जानकारी के लिए आपकी सीट पॉकेट में रखे सुरक्षा नियम कार्ड को ध्यान से पढ़ें। धन्यवाद। Ladies and gentlemen, we will now be showing you the safety demonstration for this Boeing 737-800 aircraft, for which we request your complete attention. To fasten your seat belt, insert the metal tip into the buckle, adjust it by pulling the loose end, and to unfasten, lift the flap. Should there be a drop in cabin pressure, oxygen mask will drop automatically from the panel above you. Remain seated and pull the mask sharply towards you to start the oxygen flow. Place your mask over your nose and mouth and breathe normally before assisting others. There are 8 exits in this aircraft, 2 at the rear, 4 over the wings, and 2 in the front of the aircraft. In case of low visibility inside the aircraft, exit path lights will guide you to the nearest exit. For more information, please review the safety instruction card placed in your seat pocket. Thank you. Ladies and gentlemen, डिपार्चर की तैयारी के लिए अपनी कुर्सी की पेटी बांध ली, ट्रे टेबल बंद कर ली, कुर्सी सीधी रखें और विंडो शेड्स खुले रखें। साथ लाइट to the seat for takeoff.
नायनोसै जों मोनबाय गथ'न नाम्बार ना हाय लोगोफोर थारैनो से बोसोर माने 1.5 इयार्सनि उनाव दिनै फाइनालि आङो आसाम मोनफैदों आसामाव फैबाय दिनै थारैनो मोनफैहरबाय दायो दङ आङो गुवाहाटी एयारपर्टआव माने आङो मोनसेखौ जोबोद मोजां नांदों गुवाहाटी एयारपर्टआव माने मागोनि थाखाय मोनसे न' बानायदों नोंथांमोना नायनो हागोन मागोनि थाखाय न' बानायनाय जादों मागोनि मुङाव बेखौ माने जोबोद मोजां नांदों स' आइ एम भेरि हेपि टुडे मागो फोरबो फालिदों स' नोंथांमोना नायनो हागोन बेयो जादों गुवाहाटी एयारपर्टनि नुथाय दायो आङो बेग लानो थांगासिनो दं 1.5 बोसोरनि उनाव दिनै आसामसिम फैनानै माने गावखौनो गोजोननाय मोनदों 1.5 बोसोरनि उनाव दिनै फैदों मागो मोनजागोन स' दायो आं बेग लानो नागिरदों बेगखौबो लाखांबाय दायो थांगासिनो दं बायजोआव बेयो जादों गुवाहाटी एयारपर्टनि नुथाय गुवाहाटी एयारपर्टआव जाबायदि थासारि सोमजियो बेखौ नुनो मोनो आङो बयनिख्रुइ बांसिन मोजां मोननाय बेनो जे बेयाव मोनसे भेलाघर बानायना दोनदों भेलाघर बानायना दोनदों बेजोंहाय बे साइडआव स' बेखौनो बांसिन मोजां नांदों भेलाघर मागोजों सोमोन्दो थानाय माने भेलाघर न'खौ बानायदों लावखार ओंखाम जानायाव जि न' बानायो बेखौ बानायदों स' बेखौनो बांसिन मोजां नांदों आंनि जि दिनैनि जि फ्लाइट ट्राभेलनि जि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय बारा आङो माने केम्पागडा जि एयारपर्ट बे एयारपर्टनि नुथायखौ आङो दिन्थिनाय जायासै बोरै मा खालामनांगौ बोरैहाय बेग चेकिं बोरैहाय बर्डिं खालामनांगौ बेफोरखौ आङो दिन्थिनाय जायासै स' बिनि थाखाय मानो होनब्ला दिनै आं फार्स्ट टाइम फ्लाइट जार्नि खालामदों बे फार्स्ट टाइम फ्लाइट जार्नि खालामनायाव माने मा खालामगोन मा खालामा गावखौनो मोनदांस' हायाखैमोन मानो होनब्ला आङो हारसिङै फैदों बेखायनो आङो हमदांस' हायाखैमोन स' बिब्दिनो भिडिअ खालामनाय जायासै उनावहाय जेब्ला फ्लाइटनि सेराव सफैदों अब्लासो ब्लगिं खालामनाय जादों स' बिब्दिहायनो आङो दिनै फाइनालि आसामसिम सफैबाय बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामनायजों लोगोसे आंनि जि दिनैनि ब्लग बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर इयुनाव लोगो मोनफिनगोन